फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्डनि क'क्राझाराव 132थि डुरान्ड कापनि मेचखौ गेलेनो थांगासिनो। नाथाय बेनि सिगांनो गाबोन बड'लेण्ड एफसि आरो वेल इन्डिया लिमिटेड एफसिनि गेजेराव गेलेगोन फ्रेन्डलि मेच। क'क्राझारनि साइ एसटिसि गेलेग्रा फोथाराव गाबोन मोननै हानजानि गेजेराव फ्रेन्डलि मेचखौ गेलेगोन आरो बे मेचनि गेलेनाया गाबोन मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जागायजेनगोन। थारैनो बे बाथ्रायाव जोंहा जोबोरै गोग्गानाय दङ दि गोलाव बोसोरनि उनाव बड'लेण्डआव सौफैदों डुरान्ड कापनि गेलेनाय। बे डुरान्ड कापनि साखाफारायावनो गाबोन बड'लेण्ड एफसिआ फ्रेन्डलि मेचखौ गेलेगोन। बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय अरायसम जारिमिन जानाय डुरान्ड कापआ जोंनि लाइमोन गेलेगिरिफोरनि थाखायबो जोबोरै खाबु गोनां। बेनिखायनो गाबोननि फ्रेन्डलि मेचआव हालामनि बड'लेण्ड एफसि हानजाखौ हेफाजाब होनो थाखाय बयबो फैदो आरो बाहागो लाफैदो।